अगरतला में आके अगरतला ने मालिक के अगरतला ने मालिक আমি প্রতিরোধ বিক্রম মালিক কেউ টেলিমুলের মালিক কে আমি প্রতিরোধ বিক্রম মালিক কেউ কাঞ্চনপুরের মালিক কে আমি প্রতিরোধ বিক্রम मालिक কেউ मालिक मालिक होता है जो किराएदार है वो मालिक नहीं बनता है वो किराएदार होता है जों जत' साइमनाव लाइथांजों 5 जुलाइ सालमारि आगुलि निसिम याकुमा हिमि दिल्लीआव थानाय दारा डेभिड मुरा सिंह एन्ड बिनि टीम रक सेप्टेम्बर फार्स्ट वीक नो दिल्ली सौकैके हनै एन्ड दिल्ली सौकैमानि 9 सेप्टेम्बर सालमारि के महारानी कीर्ति सिंह पुला मेमोरेंडम लेटर याफारका ए मेमोरेंडम एबा लेटर कायथाम कग्नति खरसाय डिमान्ड खालायजाका पुला जे 6 मान हायगबा 6 मास सिगाङाव कायसे एग्रीमेंट खायमानि टिप्रा एकर्डनि बागै आ टिप्रा एकर्डनो दाति इमप्लिमेंट खायना बागै सेकेंड टिप्रा सरनि हामक्राय ग्रेटर टिप्रा लाइन एबा पार्मानेंट सल्यूशन कन्स्टिट्यूशनल सल्यूशननि बागै कक्टिसा जाका जतनि लास्ट डिमान्डखा इलिगेल इमाइग्रेंट्स एबा फातार हास्टेनि फाने बांलादेशिरनो नायतुगै रिख्लायनानि ए कायथाम डिमान्डो तिनो दारा डेभिड मुरा सिंह एन्ड बिनि टीम रबाय महारानी कीर्ति सिंह मेमोरेंडम एबा के लेटर रलायकिया ते आबुनि नेक्स्ट 10 सेप्टेम्बर सालमारिनो प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी नो हाइनो आ कायथाम डिमान्डो ति तेवाइसे मेमोरेंडम हायगाबा लेटर याफारका वाइटिएफनि जनरल सेक्रेटारि दारा जेम्स देवर्मा आबो हाइखलानियाव दारा डेभिड मुरा सिंह लगियो बरक दै बिनि मिशन न कमप्लीट खाके हनै मानु पियाबा दारा डेभिड मुरा सिंह दिल्ली तंतदे बिनि अ मिशन एबा चबा खायतनि जतो पॉलिटिकल पार्टी खायतने एमएलए एमडीसी मिनिस्टर जतो तिप्रासार न लेटर सिबो इनभाइट खालाय हरका फादि जतो तिप्रासा थानसके मेमोरेंडम एबा लेटर याफार लायन हनै हाइपनो थांनाय से गरै लगिरनायबो नुकजाग्लिया आमुंखा 9 सेप्टेम्बर ते 10 सेप्टेम्बर सालमारिनि जतो मेन अपडेट एंड तिनेंखा 11 सेप्टेम्बर सालमारि दारा डेभिड मुरा सिंह बिनि टीम रबाय जतो चिनि त्रिपुरा हासो किफलि फाइटंगो प्लस वाइटिएफनि जनरल सेक्रेटारि दारा जेम्स देवर्मा बाहायनो तिनि त्रिपुराव फाइटंगो बाट ताबो कोगले आमोसे अ कायथाम डिमान्डो ति दिल्ली हासो जे मेमोरेंडम हायगाबा लेटर याफारमानि ताबुले आ डिमान्डो ति सामुंदा खलायजानो एबा खलायजागलाक ओंयाके हान्योदा पुलानि हायकेनो कोना बेसरो खिखलायै बेरायतनि जानो तेचिनि तिप्रासा डिमान्ड खायतेनि जोंनो साबो केबेङि दं आमोजतो वाइटिएफनि जनरल सेक्रेटारि दारा जेम्स देवर्मानि खुक्तिनो नरक सरासराके खोनावैनायदि पाइथक फासिंगो जों तेसे रिपिट के सानाय वाइटिएफनि जनरल सेक्रेटारि दारा जेम्स देवर्मा जे मेमोरेंडम रिमानि ओकलगो जोंनो साबो केबेङि दं आमोजतो नरक अ बिदुनि पाइथको सरासरा बिनि खुक्तिनो खोनावैनायदि जों रौरिनाय फाटिके जों ताबुक बबाग्रानि आपडेट बकिसा साइमान लायनो लाइथनि सालकिसा सिगांगो आम्रा बांगाली हनै वानसाराव आगुलि फाय चिरिक लाखिया आगुलिनि मालिक साबो टेलेमुरानि मालिक साबो अ त्रिपुरा हा साबोनि आमोजतो बांगाली रकनि एबा वानसानि हनै चिरिके कक साइटनायमानि नुकजाखा सुतु आमसे चिमिया वानसा रकनो सादिन रिनानि एबा यक्सा रिना बागे आम्रा बांगाली मंगै पुलिस से सनामै तंमनिबो नुकजाखा ड्रेस गताल याफारे पियाबा आ सालजरा आम्रा बांगालीनि ककनो खनाय केबा खरकसे ए बुया बी बुया सी बुया मुंसा कक साराकनायसे गरे जदनो चुप ओंजाक ते लाइथांजक 9 सेप्टेम्बर सालमारि बुबाग्रा दिल्लीओ आ ककनो फिरका आगरतलानि मालिक आं कांचनपुरनि मालिक आं टेलेमुरानि मालिकबो आंनो हनै कक फिरमा जराके ताबुक ससियेल मीडियाओ नायनायदि गोबांवा वानसारक बुबाग्रानो साक नांगिया खालाय गतुब्लाय तमनिसे नुकजाखा हिनके आम्रा बांगाली वानसारक साकनो मालिक बरक अतर गसिपुरके तिप्रासा नेता एमएलए एमडीसी मिनिस्टारक तांगे कक थाइसेबो सारागिया कक थाइसेबो रिप्लाय रुइ मानलियां खना जतनो चुप ओंजाक सीपीआईएम जितेंद्र सुतुसे बुबाग्रानो हामेसा एके कक्से टंका सिगांगो के लंडनो थांगी बेरायो ताबो के दिल्लीओ थांगी बेराय तंगियो हनै आरो केबो मालिकरै जोंसे मालिक हनै कक्से तमा नुकजाखा फाल्तु जितेंद्र वाइसा प्रो आम्रा बांगाली कक सापुरले रिप्ले से खारेगिया कक से सारेगिया ताबुक बुबाग्रा कक सामनके रिप्ले खाने रोंखा हायदा हुट्टा नमुना तारमाने बुजिसिदि जितेंद्र बसके आम्रा बांगाली नो किरिजाके याकं याफातला सेलागे गलायमा तंखा ते बुबाग्रा तो शिरिं चुपके तने बरक बुला आ बगे जितेंद्र नमुना फाल्तु एटिट्यूड फुनुक तंखाता आरे नों सानाके जतनो सादिता ताम मेन्द्रा खरकसानके सावते खरकसानके सारागिया आंबा नमुना बस सीपीआईएम नि लीडर तिपु साना थांगे एलो पिपु हुट्टा फाल्तु कबिको
त्रिपुराव बाक्सा नेता एमएलए मिनिस्टार रांसा कराक साक्षिनि तंथकसा तो खलाय गारि गाय बेराय दंगु दफानि बागै हिंगाय मुंसा खलायमानि गरै गोबामा लुकु पाब्लिक बयनो पुटुवे एमएलए मिनिस्टार बरक अतर सनामगा सुदु एमएलए मिनिस्टार सिमी ड्रेस ते तमुंसा मरक जराबे बाक्सा चेन सिंगो पुटिने पाब्लिक लुकुरो हिंगाय आतिने आति तेबसे गरि बिक्रा तरक तरके सावै थांगो सुदु एमएलए मिनिस्टार सिमी गनांखाय थांगु आबागे डाइरेक्ट नेपाल हास्तेनि गाहाय जों पाब्लिक लुकुबो खरां तिसना नांखा सिरिं सुखि तंगेते मुंसामाया साबो काहाम साबो रां जावै हामया अंतं नरबो जोंबो जतो नुगिनो तंगो जरा फाके रिफ्रिगी सप्रागे सप्रालायने नांगो आकगनो बुजिमाके बुजिदि पॉलिटिक्स राजनीति हुट्टा फाल्टुसि आमो जे नेता एमएलए मिनिस्टार सिनि रां खावै गोनां जानाय पाब्लिक लुकु हंके आरो मुंसामाया जों आरो जतो एमएलए मिनिस्टार जे नेता पार्टी बे कुबुलि तने बनो हामिया साया हनि सामन आको गेदु जे रां चाकराक जे रां बे दफानो फालि तने जे दफानो कक हुस्कानि रुइ आ दफानो सेकलगि तने जों आमाहाय नेता एमएलए मिनिस्टार साउ जे रां चाकराक न ते कैसे को जतो पार्टी नो तिप्रासा थानसा अंगदि तिप्रासा थानसा अंगदि जिनि पार्टी से काहाम जिनि पार्टी ओ से फादि हनै चिरि खकलाई तंमनि नुकजाकु कबिकक साना थांके आगुलिनि सिमि हिमै दिले थां सगै दारा डेभिड मोरा सिं जतो एमएलए मिनिस्टार नो लेटार सये इनबा दिमासे केबो खरकसा फानोसे तिप्रासा हामक्राइ बागे हनै वानसुगै लगिरिना सिकरि आमुदा तिप्रासा थानसानि मारिं खना आ कगनति दारा डेभिड मोरा सिं फेसबुक ओ पोस्ट बखाय साका तिप्रासा नेता एमएलए केबो खरकसा फायै बनो लगिरिनाय गरैखे हनै कबुनि हास्ते तंनाय एमएलए से बनो थांगे लगिरखेपो हायपने चिनि त्रिपुरानि एमएलए जे नेता मिनिस्टार हंके केबो थांगे लगिरिनायसे गरैखे ते आबुति नेता एमएलए नो लाचिया रखनिबो खितारि साका दारा डेभिड मोरा सिं आमनो कारिते केसा नेपाली कोबो तिसावै सापिका नेपाली पाब्लिक लुको रुलिंग पार्टी नो सिमिया जे पार्टी तमनि रुलिंग अपोजिशन जतो नेता नो से रिफ्रिके तंगलै तंसिउ ते तिप्रासा नेता रबो वानसुति लुको रबो आतिखनो सालसा बासाखे आजरा तामंगना हेनि सागा माने जे नेता एमएलए फाल्टु रांसा कराक दफाना फालि तंगनैबो आतिखनो सप्राक जाने हेने कखितारि साइतंका दारा डेभिड मोरा सिं नरक पिनि आकगनो बखाबाय काहामके खनावै नायै बुजिमान खाबा बेलायनो काहाम वानसुति बुजिना दिता ते अ करona साजाखा एबा चिनो भिडियो अपडेट इमानेर साजाखाबा शेयर खना तापौदि सो चिनि द्रा बाइतलते मने सं प्राइम मिनिस्टर नो मेमोरेंडम एबा लेटर रिमा ओलो चिनि तिप्रासा डिमान्ड जे तमनि नो जतो खलाइते मानो एबा खलाइजेगे हानो याकरते रिजनो ते चिं तिप्रासानि अचबा चिनि डिमान्ड खातिनो जोंनो सावा केबेंनि दं नरक आमोजुतो ताबुक वाकेबनि जनरल सेक्रेटारि दारा जेम्स देबरमानि खुक्तिनो काहामगे खनावनायदि ते अ भिडियोनो शेयर खाति जतो तिप्रासा लुकुनो काहाम हमे लुगै सिउ सायमानां थं जों मालायनाय तिनि थिक 3000 सिन फ्लाइट लेन्डिं नाय आं पयो जतो लुकुरकनो खा काहामनि बिसिंतै नरक तेबो सुरि मुंगो तंदि दियाइ मुंगो तंदि अबा हायके तेबो जों कतर कतर आन्दोलननि बिसिंतै जों बसकाव मानाव खरनाय ब्लाय ब्लाय के हामबाय